साहित्य एकाडेमी बान्था मोनगिरि टेगर बान्था मोनगिरि बर'नि सासे गागि लिरगिरि बिथांखौ गोसोखांनानै दिनै दुलाराय बर'फोरानो 5 डिसेम्बरखौ जोङो खन्थाइ सान महरै फालिदों आरो दिनै नैबे बाथाबारि खाथिनि बिथांखौ फबनाय जायगा लङिबाङि होनना बुङो बे जायगायाव दिनै जोङो मिरुयैनो जोंहा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बेनि गेदेमा रायजो राजा जों जयैनो बे हाबाफारिखौ फालिदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैया नाथाय बिथांखौ जों बर' थुनलाइ आफादा मालाबाबो बावनो हाया। दिनै जों जि हाबाफारि लादों बे जोबोद थेलेबलेब हाबाफारि बिथांखौ फबनाय जायगायावनो जोङो बेखौ फालिदों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर'फ्रानो गासैबो जायगायावनो गुबुन गुबुन हाबाफारिजों बे हाबाफारिखौ फालिदों। दा जों बयबो मिथिगौ जे ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जि बर'नि थुनलाइ बर'नि राव बिथांनि बिहोमाया बेसेबां बिथां गेदेमा सुबुङा बारा खोथा बुङामोन बारा बाथ्रा बुङामोन नाथाय बिथांनि जि कलम बे कलमा गोबां बाथ्रा बुङोमोन आरो बे बाथ्राखौनो जों दिनै अराय सम गोसोखाङो सारखौ लानानै आरो बेखायनो जों दिनै थेलेबलेब मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जों बे हाबाफारिखौ लादों। जोङो फुंनि जि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरब्ला बेखौ बिरहोदों आद्रायै बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार बिथाङा बेनि उनावहाय जोङो जोंनि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि फबनाय जायगायाव बिथांनिनो अनजालि बिसि कौसला ब्रह्म बिथांनि गोथार आखाइजों बिबार बावजेनो आरो बिनि उनावनो जों मोनसे फिसा मोनसे मेलबो जों लादों बेवहाय जोंनि खन्थाइगिरिफोरखौ लानानै आरो बे हाबाफारियाव जोंहा बिटिआरनि मानिजाथाव सासे मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङाबो सौफैदों बिथाङा बेखेवनानै होदों आरो खन्थाइ आवरायदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानिजाथाव मासिगिरि अनिल बसुमतारी बिथाङा बेसेबांबा गोजाननिफ्राय फैनानै बेवहाय बाहागो लाफैदों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जोंनि बयनिबो आंगो अबित नार्जारि बिथाङाबो बाहागो लादों। गोबां लिरगिरि बेवहाय बाहागो लादों। जोंनि मेलेमजिबि सानसुमै क'क्राझार गार्लस कलेजनि जोंहा गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों। गोख्रों गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि गपिना बरगयारी बिथांमोनाबो बाहागो लादों। सारदा प्रसाद मोसाहारि बिथांमोना बाहागो लादों। जेकब भार्जिन मोसाहारि जोंहा खन्थाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोना बाहागो लादों। बुंनो थाङोब्ला हाबाफारिया नुनायाव जोबोद फिसा नाथाय बेनि ओंथि गोनां हाबाफारि आरो आं बेखायनो दिनै बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंहा क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ आं साबायखर बावनांगोन आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावनांगोन आरो लोगोसे बे हाबाफारिखौ जाफुंनायाव गासैबो मदद होनाय जोंहा सामलाय आफाद दङ बे हाबाफारि बेखौ जों साबायखर बावनांगोन। बिटिआरनि चिफ सारा फैनो गोनांमोन बिथांमोना जोबोद उसुबिदायाव गोलैदों। इउजि सार फैनो गोनांमोन बिथांमोनाबो सौफैयाखै। बिथांमोना गासैबो गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' नाथाय अब्लाबो जोंनि हाबाफारिया जोबोद समायना जादों ओंथि गोनां जादों आरो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि बे दिनैनि जि फबनाय बा थैनाय साना बर' थुनलाइ आफादखौ अराय सम थुलुंगा होयो। सारनि जि माहि बिथांनि जि माखासे अराय सम गनायजाथाव बिथांनि आखु बेफोरो जोंनि थाखाय मोनसे दौल जानानै थालांबाय। जों बिथांखौ बावनो हाया। बर' थुनलाइ आफादा अराय सम गोसोखांगोन। जेब्लासिम बर' हारि थागोन ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि मुङाबो गोथाङैनो थाबाय थागोन। बिनि थाखाय बिटिआरनि चिफ मानिजाथाव प्रमद बर' बिथांनिसिम जोङो सावरायखांबाय बिथांजों बिथांनो गोसोखां बिलाइबो होनाय जादों आरो जों दा नुनो मोनदों नैबेवहाय मोनसे स्ट्राक्चार जाबाय थादों। बेवहाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारखौ बेवहाय मोनसे मुसुखा बेवहाय दोननाय जागोन आरो बेनि अनगायैबो जों दा नुनो मोनदों जे गोबां खामानि बेवहाय मावनो गोनां दङ। बे खामानिखौ फारि फारि मावगोन जों मिजिंथिदों। मुथथे जोङो आसा खालामदों आगोलावबो जों नुनायाव हाग्रामा महिलारि सारनि दिनाव खामानिया एसे जादोंमोन। दा जि आद्रा थानाय खामानि जोंहा प्रमद बर' सारा मावफुंगोन बेखौ जों मिजिंथिदों। थेंक इउ।